गेलेनाय बादायलायनायनि फारसे बर' हारिनि थाखाय जोबोरै गोजोनथाव खौरां। मुलुगनां थाखोनि बादायलायनायाव सनानि मेडेल देरहादों कनजलता दैमारिया। दुबाइआव दासान्दि सोलिबाय थानाय SBKF 8th इन्टारनेशनेल दुबाइ माल्टी गेम्सआव बर'नि फिसा कनजलता दैमारिया सनानि मेडेलखौ देरहानो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बादायलायनायाव कनजलता दैमारिया भारतनि जानानै 200 मिटार खारनाय आरो गोलाव बारनायाव सनानि मेडेलखौ देरहानो हानायाव जाफुंसारदों। थारैनो कनजलता दैमारिया भारतनि जानानै दुबाइआव खुंनाय इन्टारनेशनेल गेम्सआव सनानि मेडेलखौ देरहाबोनो हानाया बर' हारिखौ जोबोरै गोग्गानाय खालामदों। गेलेगिरि कनजलता दैमारिया बेनि सिगांबो मुलुगनां थाखोनि बादायलायनायफ्राव बाहागो लानानै मेडेल देरहाबोनो हाखांबाय। नाथाय दुबाइआव गेलेनानै गावनि देरहानायनि सायाव कनजलता दैमारिया गोबां गोजोननाय फोरमायदों। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।